हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअआनो जादों जायफोरा आंनि जायखिजाया मोनसे भिडिअआव कमेन्ट खालामो बिथांमोननि इउटिउब चेनेलनि नेमखौ आं आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो सानदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि जायखिजाया मोनसे भिडिअआव कमेन्ट खालामनानै हरदोंब्ला नोंथांनि चेनेलाबो नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों बुंनानै होजागोन आरो आं बे भिडिअखौ सानफ्रोमबो रबिबाराव होगोन। लोगोफोर, अन्नानै नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गिबियावनो आं बुंग्रोनो सानो लोगोफोर, नोंथांमोननि गासैनिबो कमेन्टखौ आं पिकआप खालामनो हायाखै। बेनि थाखाय नोंथांमोननियाव निमाहा बिनाय थाबाय। मानो होननानै बुङोब्ला गासैनिबो कमेन्टखौ पिकआप खालामोब्ला भिडिअआ जोबोरैनो गोलाव जागोन। लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। लोगोफोर, आं कमेन्टफोरखौ फरायबाय थालिया, डाइरेक्ट आं बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुंखौनो बुंनानै होखानोसै। फैदो लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि फार्स्ट कमेन्ट लिरग्रानि सायाव। लोगोफोर, दिनैनि बे फार्स्ट कमेन्ट लिरग्रायानो जादों रुनु सरगियारि भ्लग इउटिउब चेनेलनिफ्राय आरो मिस्टार बुलेट राजा भ्लग इउटिउब चेनेलनिफ्राय। बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना जोबोर मोजां भ्लग भिडिअ लानानै फैयो। बिथांमोननि चेनेलाव थांनानै बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। नेक्स्ट आपडेटआनो जादों जुलि ब्रह्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलनिफ्राय बिथांनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। बे भिडिअखौ आपडेट होनायनि थाखाय बिथाङा थेंक इउ होननानै कमेन्ट लिरनानै हरदों। लोगोफोर, जायफोरा बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ नायहैदो आरो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना जोबोरैनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला फैदो आरो नेक्स्ट आपडेटनि सायाव। नेक्स्ट कमेन्टआनो जादों बिलेना सरगियारि आरो दैथुन भ्लग इउटिउब चेनेलनिफ्राय। बिथांमोनाबो जोबोरैनो मोजां गोदान भ्लग भिडिअ लानानै फैबाय थायो। बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो नोंथांमोना दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि भिडिअखौ नायनानै आरो बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो, जेन बिथांमोनखौ सापर्ट खालामहैदो। नेक्स्ट कमेन्टआनो जादों निहिर बसुमतारी आरो एस मुसाहारि इउटिउब चेनेलनिफ्राय। बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि भिडिअखौ नायनानै बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। आरो नेक्स्ट आपडेटआनो जादों जुसना ब्रह्म आरो पि भ्लग इउटिउब चेनेलनिफ्राय। बिथांमोना भ्लग भिडिअ लानानै फैयो। बिथांमोननि इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। इन्दिरा औवारि इउटिउब चेनेलनिफ्राय बिथाङा जोबोरैनो मोजां स्टेज प्रग्राम एबा बबेबा कलेज स्कुल बायदिसिना बिथांमोना गोदान भिडिअ लानानै फैयो। बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। नोंथांमोना आंनि जायखिजाया मोनसे भिडिअ जेब्ला कमेन्ट खालामगोन, अब्ला नोंथांमोना दिनै कमेन्ट खालामोब्ला नेक्स्ट रबिबाराव नोंथांमोननि कमेन्टखौ पिकआप खालामनानै आंनि भिडिअनि गेजेरजों आं बुंनानै होगोन, जेन नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब मोननो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो।